मोब्लिब बाहायगिरि आसामनि गासै रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। मोब्लिबनि बेसेनखौ बारायनाय जासिगोन होनना फोसावदों मोब्लिब बिफाना। फैगौ डिसेम्बर दाननिफ्राय बांसिगोन आसामाव मोब्लिब बिलनि बेसेन। मोनफ्रोमबो इउनिटआव 79 पैसा बांहोनो थांखि लादों APDCL आ। मायथाइनि डिसेम्बर दाननिफ्राय फैगौ 2023 मायथाइनि फेब्रुवारि दानसिम 1 इउनिट मोब्लिब बाहायनायनि थाखाय 79 पैसा होनांगोन मोब्लिब बाहायगिरिया।